हेलो लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नै क'क्राझार आर.एन.बि. र'ड लामा बे सेरसेनि बिल्डिंआ माबायदि समायना समायना साजायदों बेखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय भिडिअखौ नायना मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो हायो लोगोफोर। नोंथांमोना बिदिबा नायलांदो। ini जाबाय क'क्राझार आर.एन.बि. र'ड बियो। टाउन एरियायाव बिल्डिं गोजौ गोजौ आरो बरिया बरिया साजायबाय। ini आर.एन.बि. र'ड लोगोफोर क'क्राझारनि। कालि फुजानि एडभान्स साजायजोबखाबाय।